2025 मार्च दाननि गेजेराव बा मार्च दाननि सिगां बीपीएफ पार्टिया डिस्ट्रय जानो थांगासिनो दं बा बीपीएफ पार्टिया गोमालांगोन बेफोरबायदि माखासे बाथ्रा बे बाथ्राया आं बुंनाय नङा जोंहा बीटीसीनि दानि दाउ बोरमा बिफाननि ईएम राकेश ब्रह्म बिथांनि बुंनाय बाथ्रा खोनासंनानै लादो। आं इउपिपिएल दोलोनिफ्राय जानानै बिराद जेबो बुंनांगौ गैया मानोना गासिबो जोंनि बे भारत देशआव बयहाबो फान्डामेन्टेल राइट दङ आरो बिदिनो गाव जेराव मोजां मोनो बे राजनीतिक दोलोखौ बिथांमोना हमनो हायो। बे समाव खाम्फा बरगयारिया बिजेपियाव थांनायाबो जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा मानोबा जोंनि मेन इस्युआ मेन टारगेटआनो बिपिएफसोखा गतिके बिपिएफआ जोबथारनायनि लामायाव थांगासिनो बे खोथाखौ जों थांनाय बारावनो बुंदोंमोन जे बिपिएफआ फैगौ मार्च दाननि आगोलनो जोबलांगोन दिनै खाम्फा शंकर रबिराम शंकर दुर्गा दास बर' बेवहाय आरो मसलपुराव सोरबाफोर दंजोबो गतिके बे खोथाया जेबो बेवहाय बिराद गुरुत्व जेबो गैया खालि जोंनि टारगेटआ जाहैबाय बिपिएफखौ जों बे बिटिसि ओनसोलनिफ्राय माने फोजोबथारनांगौ आरो बेखौ बिजेपिआबो मावगलांगोन बेखौ इउपिपिएलआबो मावलांगोन खिन्थु जोंनि जे भिजन आगोलनि बे ओरैहाय जे मानगोनां प्रमद बर' सारखौ फिन खेबसेबाव बिटिसिआव चिफ बानायनाय आरो 2026आव जि माने विधान सभा जि जोंहा आसाम एसेम्बलि दङ बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन आरोबाव गिबि मन्थ्रि बानायनायानो गासिबनिबो थांखि बेवहाय खाम्फा बरगयारिनिबो थांखि बेवहाय प्रमद बर' बिथांनिबो थांखि बेवहाय मानगोनां चन्दन ब्रह्मनि थांखि बेवहाय राकेश ब्रह्मनि थांखि बेवहाय जोंहा रन्जित बसुमतारिनि थांखि जों गासिबो बे एखे ट्रेनजोंनो खामानि मावगासिनो दङ बबावहाय ना बहाबा बिजेपिआव थांबाबो खाम्फा बरगयारि बायदि दैदेनगिरिखौ जोंनो नांगौ बेनिखायनो बिथांखौ आङो बिजेपिआव थांदोंबाबो आं इउपिपिएल दोलोनिफ्रायनो उइस खालामदों बिथाङा जेन फिन फैफिननानै काउन्सिल इलेक्सनाव जुदि बिथाङा प्रेजेन्ट खालामोबा जाहाथे बिथाङाबो काउन्सिलखौ दैदेननायाव मोजां जोंनो हेफाजाब होयो बेखौ जों खामानि खालामगोन 100% दिनैनि दिनावहाय आरो हाग्रामाजों सोर थाफानो आरो मानो थाफानो मिनिं गैयि अबस्थायाव दिनै बिपिएफआ दङ दिनै नुदों हाग्रामानि जे बिपिएफमोन मोनसे समाव गासैबो बर' जाथियानो बिपिएफमोन आदार कास्टआबो बिपिएफमोन दिनै नायबाय सासेनिफ्राय थाङै दिनै हारसिं थाहैबाय आरो जिखिनि दङ बिथांमोन जि लिडारफोर दं रबिराम नार्जारिखौ लानानै दुर्गा दासखौ लानानै हितेश बसुमतारि लानानै बिथांमोनखौ दिनै हाग्रामाया गावनि आथिंजों गादबनानै दोनो आरो दिनै बेराफारसेथिं गोरलै सेंग्राफोर दुष्ट सेंग्राफोर कास्टम बसुमतारि आरो बिक्रम दैमारि थिखादार बे सासे थिखादार गावनि उदैनि सिन्था खालामग्रा बे सासे मानसि न' बिल्डिं लुनायनि सिन्था खालामग्रा मानसि बेबायदि मानसिया दिनै लामा बहा बेरायनानै सोरनि जेबो गुदि गैया बिजौ गैया गावनि बिल मोनिखौ रागा जोंनानै बे रायजोजों माने गाज्रि मेसेज होबथिंगासिनो दङ आरो बेराफारसेथिंजाय कास्टम बसुमतारिया मोनसे सिंस्रि बायदि जि माने पार्टि दुलाराय बर' फरायसा आफाद बेबायदि गोथार आफादजों बे थाफानो हायि सासे सुबुं दा बेबायदि मानसिफोरखौ जेब्ला आगोलाव दोननानै बिपिएफखौ सालायगोन बे समावहाय गोदोनिफ्रायनो संग्राम खालामबोनाय बिपिएफखौ बानायबोनाय जायफोर आदामोन दंमोन आइमोन दंमोन आब'मोन दंमोन बिसोर दिनै जोबोद लाजिंसिं अबस्थायाव दङ बेनिखायनो गासिबो फैगौ मार्च दाननि आगोल इउपिपिएल नङाबा बिजेपिआव गासिबो बिपिएफ दैदेनगिरिफ्रा जइन जाजोबथारगोन बे एकदम खाथां आरोखि 2025 मायथाइयावहाय आख' एबार प्रमद बर' सरकार जे मुलाया देरो बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो नोंथांमोना नुबाय दाखालि सिडली बियाबनि जे बिसायख'थि जोंनि सारा भारतनि गेजेरावनो बांसिन मार्जिन लानानै देरहानायनिफोरनि गेजेराव जोंना सिडली बियाबाबो मोनसे आसामावथ' बयनिफ्रायबो बांसिन खायानो मोनबा समस्थियावहाय गतिके बिलाइ गांनै मुलाया दिनै देरजेनबायब्ला 2025 मायथाइयाव मुलाया बेसे गिदिर जाहैगोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय प्रमद बर' सारा गावनि दिनैसिमनि जिउआव बर' हारिनि अनगायै गुबुन सिन्था बिथाङा खालामफेराखै बर' हारिजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन जाथि जनगोष्ठीनि मोनथाय थामोनथा आरो समानै जौगालांनायनि जे थांखि बे थांखिखौनो लानानै बिथाङा थांनाय 30 बोसोर बिथाङा नांथाबनानै दङ बिथाङा मोनसे जोबोद निखावरि न'खरनिफ्राय गरिब न'खरनिफ्राय फैनानै दिनै जे जोंखौ दैदेनफैनो हादों जोंनि समाजखौ दैदेनफैनो हादों बेखौ नोंथांमोना दाखालि बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों एकदम जल फट नोंथांमोना नुबाय बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट जेबो थानो हाया जोंनि भारत बायदि इसिबां गिदिर मोनसे हादोर
नि जे गाहाय मन्त्रि जे प्रधान मन्त्रि बे प्रधान मन्त्रि बिथाङा फैनानै जोंनि बर' माहारिखौ बाख्नायफैनाय जोंनि बर' माहारिनि जे बिथांखिफोर दं बेजों गावखौ लोब्बा लाखिफैनाय आरो इयुनाव बिथाङा जोंनि माहारिनि जे माखासे एजेन्डाफोर दङ बे एजेन्डाफोरखौ गासिबो गावनो मावफुंनानै होगोन होननानै जे रादाय होबाय बेनिफ्राय देरसिन आरो जेबो थानो हाया बेनि थाखाय आं प्रमद बर' सारखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ गोजोन्थों होनहरदों आरो बिथांनि गोलाव जिउनि आं इसोरनाव आर'ज गाबदों आरो जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि सुबुंफ्रा प्रमद बर' सारनि आखाइखौ गोख्रों खालामनाया मोजां जाहाथे बिथाङा इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन खामानि मावलांनो हायो। बेरेखा हान्जा होननानै जोंहा बेबायदि गैला बेरेखा हान्जा थाथावना बाथ्राबो नङा नोंथांमोना मेगन मेसेबनानै खनसे जुदि सानहरोब्ला 2020 मायथाइयाव इउपिपिएल सरकार फैनायनि सिगां 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकार दङमोन मेगन मेसेबनानै सानहरोब्ला 2028 मायथाइनि नोंथांमोननि उदालगुरि दरंनि रायट गोसोखांगोन 2012 मायथाइनि क'क्राझार चिरां धुबुरीनि जे रायट बेखौ नोंथांमोना गोसोआव फैगोन नोंथांमोना सानगोन जे 2014 मायथाइयावहाय जोंनि मानसिफ्रा जे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि बर'फ्राबो जे रिलिफ केम्पआव थानांदोंमोन बेफोर जिनिसफ्रा नोंथांमोननि खर'आव सौफैगोन मेगन मेसेबब्लानो नोंथांमोना मेगन मेसेबानो मिथिगोन बै समाव माबायदि दादागिरि गुन्दागिरि दङमोन जोङो गावनि गोसो बायदि भट होनो हायामोन खोमसिबानो जों गिनो गोनां जायोमोन मेगन मेसेबबानो नोंथांमोना गोसोखांगोन जे जोंनि ओनसोलाव आर्मि केम्प दंमोन सिआरपि केम्प दंमोन जोङो बावहाय एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसनफोर दङमोन एनडिएफबि दंमोन बिएलटि दंमोन जोंनि गेजेराव गोजोन गैयामोन दिनै नोंथांमोना गोजोन फैबाय गोजोन फैफिननानै दिनै साफ्रोमबो नोगोरारियानो न्याय मोनदों आरो जौगानायाव हाबाफारियाव बाहागो लानो हादों। बिटिआर एकर्डनि उनावहाय जोंनि बिटिसिनि थासारिया माबायदि जादों मिथिगौना जे न'खरा जोंनि न'खरब्ला जोंनि न'खराव मानि आंखाल मानि गोनांथि जों सुस्रांनानै लानांगौमोन नाथाय जोंनि न'खरनि गासैबो नांगौ बायदि जिरादफोरखौ गासैबो जेंना प्रब्लेमफोरखौ लानानै जों दिनैयो सोरबा गुबुन हारिनि न'खरनावसो पारमिसन लानो गोनां जानानै फैयो अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन बेसे दुखुनि बाथ्रा एसेबां गादब जानायनि खामानिफोरखौ मावनानै लादों जोंनि हारिनि बै सानैसो लिडारफोरा आरो बैफोर लिडारफोरा मोनसे समाव जोंनि हारिनि थाखायनो संग्राम खालामबोनाय साफा लिडार आरो बिथांमोना मानि थाखाय संग्राम खालामबोदोंमोन बै गुबुन हारिनि गाज्रि खैसानिफ्राय गाज्रि फाननिफ्राय जोंनि हारिखौ रैखा खालामनो थाखायनो संग्राम खालामबोनाय साफा लिडार नाथाय बैफोर लिडारफोरानो दिनैनि समाव जों रायजो राजानि सिगाङाव गोदै लेक्सार मारि बै गुबुन हारिनि लिडारफोरजोंसो गादब जानानै सोलिहोजागासिनो दं दा फैबाय थानाय समाव बेफोरबायदि गुबुन हारिनि लिडारफोरजों डमिनेट खालामजानानै गादब जानानै सोलिहोजाग्रा लिडारखौ जोंनो नाङा मिथिबाय मानो नाङा होननानै बुङोब्ला बैफोरबायदि गुबुन हारिजों गादब जानाय लिडारफोरा मोनसे समाव जोंनि हारिनि गेजेराव माने खैफोदबो लाबोनो हागौ जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि माने लिडारफोर दं हानायमानि थाबैनो जों इउनाइटेड जानानै जोंनि माखासे सिस्टेमफोरखौ सुस्रांना लानायनि थाखाय जोङो हानायमानि थाबैनो माने डिसकास खालामनानै जोङो मोनसे प्लेटफर्माव माने आगान सुरनांगौ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन